फाइडिंग के फ्रेंड्स सोंथिनि हाना है ते किसे जॉब नोटिफिकेशन ना लेने सिने अ जॉब नोटिफिकेशन का क्रिकेट त्रिपुरा क्रिकेट एसोसिएशन फ्रेंड्स थाने सिने कोच सपोर्टर ताई क्रिकेट सपोर्टर ने जे जॉब तलांखा अबनो कारे हाना है ते किसे कटाल अबोंखा नोटिफिकेशन नोटिस फॉर अपॉइंटमेंट ऑफ सिलेक्शन कमिटीज नि बागै सिलेक्शन कमिटी नि बागै अबतलांग जाखा पोस्ट नि बुमुंखा जागा सिलेक्टर नै रजाक इको सिलेक्टर थाना फाइनाय बीसीसीआई नि बागै 2020-21 नि बागै इनके ओ जागा एप्लाई खाना थांगा इनके तामु नांनाय नायने दि मेन टीम नि बागै द मेन सिलेक्शन कमिटी नि बागै ओ जागा सागा बरक ओनली फॉर्मर प्लेयर्स नि साका तारमाने कसाम प्लेयर नांनाय कसाम प्लेयर के एप्लाई खायमानाय फर्स्ट क्लास मैच जेमन नेशनल लेवल है के स्टेट लेवल थंजाक आबाय प्लेयर नांनाय नेता कैसा द जूनियर सिलेक्शन कमिटी नि बागै बा अमहाय साका ओनली फॉर्मर प्लेयर्स फर्स्ट क्लास मैच थंजाक नांनाय साका आपरे बुरिरंगनि सिलेक्शन कमिटी नि बागै साका अ जागाव बुरिरंगनि सिलेक्शन कमिटी नि बागै साका अ जागाव बुरैनो नांनाय ओनली फॉर्मर प्लेयर्स है के पुरानो प्लेयर्स नांनाय है के वुमेन नि जे स्टेट टीम बा रिटायर अंगजाक फ्रॉम क्रिकेट गेम नि एटलिस्ट 2 बोसोर थंजाक आवहायबो रैमानो होनो साका जागाव इनके नरक अबनो पाथंना निंगा के त्रिपुरा क्रिकेट एसोसिएशन नि को वेबसाइट आगै जीमेल अ जागाव एड्रेस नरक पाथक दे अ जागा सरका tca recruitment 2020@gmail.com 14 आगस्ट नि बिसिंगो फ्राइडे 5 PM नि बिसिंगो सारिंनि इनके अ जागाव ताइ कोनो बेतन नि खबर बुसक पोस्ट दं आबोनि कोनो उनको इनफरमेशन करे जारा ना मुसुंनाय बा जारा रिमाननाय नरगदि अमो जारा रिमाननाय दं बागै कासे सुजुग इनके अबो नर जीमेल तै नंनि एप्लीकेशन फॉर्मेट सनामैनाय नंनि डॉक्यूमेंट पाथोगे रेडी स्कैन खायै रहमन फरे नंनि डॉक्यूमेंट नंबर वेरिफिकेशन खायनाय बा नंनि एप्लीकेशन वेरिफिकेशन खायनो बागै फरे नंनो शॉर्ट लिस्ट नामै नरनो लिस्ट नाय जे लिस्ट जानाय रक बरं थानेव इंटरव्यू बा जेकोनो क्लेम खुंनाय अबनो आसंनो गाय जारै माने बदि तेसा जगनो हाय हामबाय।